Hello students, welcome to my channel. आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो गिबियावनो बरायबाय। जों दिनै क्लास 10 नि मैथ्स नि चैप्टार 4 निफ्राय सोंनाय बिदां 4.2 माने एक्सरसाइज 4.2 नि फर्स्ट क्वेश्चन नि 4 नंबर क्वेश्चनखौ जों सल्व खालामगोन। सिगांनि भिडियोआव नोंसोरनो बे नंबर 1 निनो फर्स्ट, सेकेन्ड एन्ड थर्ड बे मोनथाम क्वेश्चन्सफोरखौ सल्व खालामनानै होखांबाय। जुदि नोंसोर बेखौ नायनोब्ला बे भिडियोनि डिसक्रिप्शननि गाहायाव नोंसोर लिंक मोनगोन, नङाब्ला बे भिडियोनि खनानि आई बटनाव थांनानै नोंसोर नायबानो बे भिडियोफोरखौ नायनो हागोन। ओके, स' नायलां मा सोंदों बेवहाय। गिबियावनो आं क्वेश्चन्सखौ नोंसोरनो खोन्थाग्रोनि। बेवहाय नैबे बे जौगानाय समानथायनि ओके बे क्वाड्रेटिक इक्वेशननि जोङो मा दिहुननांगौनो रोदा दिहुननांगौ। वी हैव टू फाइंड द रूट्स माजों फैक्टराइजेशन मेथडजों माने सानजाबगिरि बिजिरनाय आदब बाहायनानै जों बे जौगानाय समानथायनि रोदा दिहुननांगौ। स' माबायदि दिहुननांगौ नाय। स' गिबियावनो जों मा खालामगोन, नैबे 2x² - x + 1/8 खौ नैबे महराव लाबोग्रोगोन जों। ax² + bx + c = 0 फार्स्ट जोङो बे फर्माव लाबोग्रोगोन। ओके, स' वी विल फर्स्ट ट्रान्सफर्म दिस इक्वेशन इन दिस स्टैंडर्ड फर्म। होमबा नाय, जोंहा नैबे बोखावखोन्दो जाना दं माने फ्रैक्शन जाना दङ। बेखौ जोङो बोखावखोन्दो नङि माने नैबे c महराव सोलायना लागोन। बेनि थाखाय मा खालामनो हायो नोंसोरो मोननै आदब बाहायनो हायो। मोनसे जाबाय मा LCM लानानै, ओके बेखौ दुसासा लानानै होनना बुंगोन। बर'नि दुसासा लानानै, नङाब्ला दुसासा लायाबा नों मा खालामनो हायो, दुसासा लायालासेनो माल्टिप्लाइ खालामनानै सानजाबनानै बेखौ बोरै बोखावखोन्दोखौ जोङो बोखावखोन्दो नङि खालामगोन, फ्रैक्शनखौ फ्रैक्शन नङि खालामगोन। नाय बेवहाय मा दङ, 8 दं नङा होमबा गाहायाव। होमबा जों गासैजोंबो बेजोंबो जोङो 8 माल्टिप्लाइ खालामना लागोन। क्लियार? होमबा जों 8 माल्टिप्लाइ खालामना लानोसै। दानिया 8 माल्टिप्लाइ खालामनायनि सिगां नैबेजों मा दंफायो एसे नोजोर हो, बेजों 1 दङ दै। नैबे x नि थाफादेरा क'एफिशिएन्टआ 1 बेयाव गैया, लिराखै, 1 खौ मालाबाबो लिरा। होमबा जों गासैजोंबो 8 माल्टिप्लाइ खालामसै। होमबा 8 जों 2 जों माल्टिप्लाइ खालामबा बेसेबां जायो, 16। 8 जों x जों माल्टिप्लाइ खालामबा 8x आरो 1/8 जों 8 माल्टिप्लाइ खालामसै नै 1/8 × 8। थिग बिदिनो 0 जोंबो जोङो 8 माल्टिप्लाइ खालामगोन। गासैजोंबो माल्टिप्लाइ खालामनांगोन जों। मोनसेजों खालामदोंबा गुबुन गासैजोंबो जोङो मा खालामनांगोन, माल्टिप्लाइ खालामनांगोन। ओके, दानिया नायदो जोङो मा जासिगोन, मा खालामनो हासिगोन, व्हाट वी कैन राइट, नैबे 8आ गोजौआव दं, मानो होनबा बिनि गाहायाव मा दङ, 1 दङ। होमबा बिसोरनि गेजेराव मा दङ, माल्टिप्लाइसिन दङ। ओंखायनो बेजों जोङो डिवाइड खालामलायनो हायो, माने दानलायनो हायो। होमबा मा थालांखो, 1। 0 × 8 मा जागोन, 0। ओके, होमबा जोंहा बे फर्माव फैबाय नै ax² + bx + c = 0 बे फर्माव फैबाय। जों गासैजोंबो 8 माल्टिप्लाइ खालामना लानानै जोङो बे फर्माव फैबाय, स्टैंडार्ड फर्माव फैबाय। दानिया जोङो मा खालामनो हासिगोन, सानजाबगिरि बिजिरनाय आदब बाहायनानै बाय इउजिं द फैक्टराइजेशन मेथड जों मा खालामनो हासिगोन, नैबे जौगानाय समानथायनि मा दिहुननो हासिगोन, रोदा दिहुननो हासिगोन। ओके, जुदि जौगानाय समानथाया बे महराव गैयाब्ला, फ्रैक्शनाव दङब्ला, बोखावखोन्दोआव दङब्ला, नोंसोरो बे मेथडखौ बाहायनानै बे स्टैंडार्ड फर्माव लाबोग्रो जेब्लाबो, बेनिफ्रायसो रोदा दिहुन। ओके, फर्मुलाखौ बाहायनानै। होमबा जोंहा फार्स्ट स्टेपआ मामोन, स्टेप 1। स्टेप 1आ मामोन, स्टेप 1आ जाबाय x² नि थाफादेरजों आरो दिदोम x जोंबो गैया, x² जोंबो गैया, हारसिं थानाय बेजों जों मा खालामनांगौ, माल्टिप्लाइ खालामनांगौ। स' वी हैव टू माल्टिप्लाइ with the coefficient of x² and with the constant। बा 16 × 1 माल्टिप्लाइ खालाम, बेसे मोनो, 16 मोनो। फार्स्ट स्टेप। एन्ड सेकेन्ड स्टेपआ मा, x नि कोएफिशिएंटखौ नाय, x जों थाफानाया सोर, 8 x जों थाफानाय कोएफिशिएंट ऑफ x 8। दानिया मा, थर्ड स्टेप। सो व्हाट इज थर्ड स्टेप, थर्ड स्टेपआव जों मा खालामगोन, ओरैबायदि मोननै नाम्बार नागिरगोन जोङो, ओरैबायदि मोननै नाम्बार नागिरगोन जाय नाम्बारखौ माल्टिप्लाइ खालामोब्ला 16 मोनगोन, नाथाय प्लास खालामोब्ला बा माइनास खालामलायोब्ला 8 मोनगोन। नाम्बारा सेम जानांगोन, नाम्बारा मोननैबो सेम जानांगोन। बेयाव मा नाम्बार लादों बेयावबो बे नाम्बारानो जानांगोन खिन्थु। होमबा नाय, जों मा लानो हायो, 4 × 4 बेसेबां जायो, 16 जायो नङा होमबा। 4 जों 4 प्लास खालामबा मा मोनो, 8 मोनो। बा बेयाव जों 4 मा लानो हायो, नाम्बार मोननैखौ 4 लानो हायो। ओके, 8 × 2 बो लानो हागौमोन। 8 × 2 बेसेबां जायो, 16 जायो। नाथाय 8 जों 2 जों
प्लास खालामबा नों 8 खौ मोननाय नङा बा 8 निफ्राय 2 खौ माइनास खालामबा 8 खौ मोननाय नङा ओंखायनो जों 8 आरो 2 खौ लानो हानाय नङा स' जों मा लाथारनांगोन 4 आरो 4 अके होमबा मा खालामदो दानिया नैबे 8 नि जायगायावल' नोङो मा लिर नैबे 4 + 4 खौल' लिरना हो 4 + 4 x आ x इक्वल टु 0 0 क्लियार दानिया नायदो बे x खौ बे 4 जों लाङोब्ला मा जागोन माल्टिप्लाइ जानानै 4x जागोन बेबो माल्टिप्लाइ जानानै 4x जागोन ब्रेकेटनि सिङाव लांबा माल्टिप्लाइ जाहैबाय बियो दानिया ब्रेकेट बोखारदो ब्रेकेट बोखारबा मा जागोन ब्रेकेट बोखारबा माल्टिप्लाइ जायो होमबा बे प्लास बे माइनास माइनास 4x जाबाय नै बे प्लास बे माइनास माइनास 4x प्लास 1 आ प्लास 1 इक्वल टु 0 0 नों मा खालामनो हायोमोन नैबे मोननै स्टेपखौ लिरालासेनो डाइरेक्ट नैबेनिफ्रायबो लिरनो हायो अके नो प्रब्लेम दानिया बिसोर मोननैजों कमन बावहाय कमन लानाय माने x खौ नायग्रोदों नोंसोरो बावहाय x आ मोनबेसे दङ मोनसे बावहाय मोनबेसे दं मोननै आरो मोनसेनिफ्राय जेब्लाबो मोनसे कमन लाजायो गोसोआव लाखि बेनिफ्राय 4 आरो 16 गेजेराव सोरखौ कमन लानो हायो 4 and 16 नि गेजेराव 4 खौ कमन लानो हायो मानो होनबा 4 आ 16 खौ डिवाइड खालामनो हायो राननो हायो अके होमबा ब्रेकेटनि सिङाव माखौ लागोन जोङो माखौ लागोन जायखौ लायोबा नैबेखौ मोनगोन जोङो बेखौ लागोन जायजों सानजाबोब्ला माल्टिप्लाइ खालामबा बेखौ मोनगोन होमबा 4 जों 4 माल्टिप्लाइ खालामबा 16 मोनो x जों x माल्टिप्लाइ खालामबा मा मोनो x स्क्वायर मोनो होमबा जों ब्रेकेट सिङाव मा लाथारनांगोन 4x लानांगोन दानियाथ' नैबाव माइनास दं ओंखायनो बाव माइनास होबानो जाबाय बावहाय जिहेतु 4x खौ जों बाहेरायाव लांखाबाय बावहाय 1 होबानो जासिगोन जोंहा मानो होनबा 4x जों 1 जों माल्टिप्लाइ खालामबा जों मा मोनगोन 4x मोनगोन क्लियार बमासिन दङ माइनास डाइरेक्ट माइनास होखादो नों पार्टाखौनो लानांला बाव माइनासा माइनास मा जागोन प्लास बा प्लास जागोन अके होमबा नैबाव मा फैखो 4x - 1 ना बेबाव फैखागोन नों नाया हसेयानो दावहाय लिरनो हाखागोन जेबो टेनसन लानाङा बाव 4x - 1 फैयो ना बे 4x - 1 आ बाव फैखायो क्लियार होमबा नायदो बावहाय मा लायोब्ला माजों माल्टिप्लाइ खालामबा सानजाबबा जोंनि बेखौ नागोन बेखौ मोनगोन मा लायोबा 1 लायोबा नङा होमबा 1 जों 4x जों माल्टिप्लाइ खालामदों 4x मोनगोन -1 जों -1 जों माल्टिप्लाइ खालामदों मा मोनगोन सानजाबदों +1 मोनगोन नङा होमबा नैबे मोनसेखौ कमन लानो हाबानो जाबाय नै बिथिंखौ कमन लानायनि खोथाखौनो साननाङा क्लियार बाव 4x - 1 दंबा ब्रेकेटनि सिङाव बाव 4x - 1 आनो जाखायो जेब्लाबो गोसोआव लाखि बेनिफ्राय नों मा खालाम बावहाय मा लायोबा बेखौ मोनगोन बे नाम्बारखौल' नागिर होमबा नै नों नुबाय दानिया नै बाव 4x - 1 दं बावबो 4x - 1 दं बिसोर मोननैखौ कमन लादोलाय होमबा नोंहा मा थागोन कमन लाबा ब्रेकेटनि सिङाव 4x नै 4x जों 4x - 1 जों माल्टिप्लाइ खालामबा बेखौ मोना नोङो आरो 4x - 1 जों 1 माल्टिप्लाइ खालाम नै 1 आ ब्रेकेटनि बाहेरायाव थानायखौ जों ब्रेकेटनि सिङाव लिरबानो जाबाय क्लियार मानो होनबा जों बेखौ मोननैखौ कमन लाबाय नालाय होमबा बे मोननैखौ कमन लाबा जोंहा 4x आ बाव 4x लानांगोन होमबासो जों बेखौ मोनगोन आरोबाव 1 लानांगोन होमबासो जों बेखौ मोनगोन क्लियार जेबो गोरा गैया स' आं बिथिं लिरनोसै दानिया मा लिरनो हासिगोन स' व्हाट वी कैन राइट नाउ बेजों इक्वल टु 0 लिरनो हागोन नङाबा बेजों खनसे इक्वल टु 0 लिरनो हागोन नोङो बियो जोंहा नैबेनिफ्राय फैदों फर्मुलाया a into b इक्वल टु 0 डेट मिन्स a खौ a जोंबो जों 0 लिरनो हायो नङाब्ला b जोंबो 0 लिरनो हायो माने मा जेब्ला मोननै नाम्बारखौ जोङो माल्टिप्लाइ खालामनानै बा मोननै भेरिएबलखौ मोननै सोलायसोलखौ जों माल्टिप्लाइ खालामनानै 0 मोनो अब्ला मोनसेया 0 जाथारगोन नङाब्ला गुबुन मोनसेया 0 जाथारगोन होमब्लासो जोङो बिसोर मोननैखौ माल्टिप्लाइ खालामना 0 मोनगोन जेरैहाय 2 into 5 नोङो मालाबा 0 मोनगोन नामा मोननाय नङा मोनसेया 0 जानांगोन हयथ' 5 आ 0 जानांगोन नङाब्ला 2 आ मा जानांगोन 0 जानांगोन सेम स' बाव ओरै लिरदो therefore इंलिश मिडियामफोरना आयदार लिरबानो जाबाय बर' मिडियामना आयदार लिरलायनाङा इंलिश मिडियामफोरना आयदार लिर 4x - 1 इक्वल टु बेजोंबो 0 नङाब्ला नैबे 0 जागोन नङाब्ला इंलिश मिडियामफोरना बावहाय or लिरना हो 4x - 1 इक्वल टु 0 जों बेजोंबो खनसे 0 लिरनो हायो नङाब्ला बेजों खनसे 0 माने नैबे 0 नङाब्ला बे 0 होमबासो बिसोर मोननैजों माल्टिप्लाइ खालामनानै 0 जागोनथ' आं सानो नोंसोर बुजिबाय बेखौ इथिं बारहो +1 जागोन बियो थिग बिदिनो बेयावबो बेखौ बिथिं बारहो +1 जागोन बियो होमबा जोंनो x नि मान नांगौ ओंखायनो x खौ लाखि x खौ लाखियोब्ला बे 4 आ बैथिं रानग्रा जाहैगोन बियो अके 1/4 नै रानग्रा जाहैयो गोसोआव लाखि स' जोङो x नि मोननै भेलु मोनहैबाय बे मोननै भेलुआनो जोंहा दिहुननो गोनां नैबे जौगानाय समानथायनि रोदा स' जोङो फाइनालि जोङो x नि मोननै भेलुस मोनहैबाय बे मोननै भेलुसआनो जोंहा मा नैबे क्वाड्रेटिक इकुवेशननि मोनसे मोननै रुट्स स'
Finally, we have reached to the values of x, and these two values are the roots of this quadratic equation. Therefore, roots are English medium roots are लिरबानो जाबाय 1/4 आरो 1/4. So रोदा मोननैबो एखे. Okay? एखे रोदा मोननैबो. So बेखिनियानो उननि भिडियोआव नोंसोरखौ आरो बिदिनो लोगो मोनबावगोन होननानै आसा खालामबाय. आंनि भिडियोखौ नायनायनि थाखाय आं नोंथांमोनजों जोबोद साबायखर जासिहरबाय. गोजोन्थों.